जोङो दिनै लिगनि सिङाव थानाय गामिफोरखौ लानानै जायफोरा मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हादों सेथि थाखो नैथि थाखो थामथि थाखोआव बेसोरखौ जोङो मान बावनाय हाबाफारि लादों। जोंनि रिलिजियासनिफ्रायबो जाहाथे मोजां फरायसा दङ बिथांमोना केरियार काउन्सिलिं गैयिनि थाखाय गावनि फरायनायखौ माने जायखिजाया आयदायाव लानानैहा माने सुंथाब खालामना लायो। बेखायनो जोङो बेखौ ब्राइट खालामनो थाखाय साइन्सनिखौ साइन्स फरायब्ला मा जायो, कमार्स फरायब्ला मा जायो आरो आर्ट्सआव फरायब्ला मा जाहैनो हायो बिनि सायाव मोजाङै केरियार काउन्सिलिं होनाय जादों। आरो बिनिफ्रायनो जोङो मोजां माने दैदेनगिरि धोरोमजों लोगोसे समाजनि दैदेनगिरि जाहैनो हाथों बेनि थाखाय जोङो प्रग्राम लानाय जादों। बे हाबाफारिखौ 10 बाजिनिफ्राय लानाय जादों आरो दा 10 बाजियाव लानानै जोङो दा 3:30 जोङो फोजोबनाय जाबाय। बेयाव बोसोनगिरि हिसाबै जोङो बुंथिगिरि हिसाबै जोङो रौतानि सासे गाहाय आलासिखौ लिंनाय जादोंमोन। बियो MBBS 3rd इयाराव फरायगासिनो दङ TMCआव। आरो बेजों लोगोसे जोङो बे जोंनि गेजेराव थानाय गिरि हिसाबै प्रफुल्ल बसुमतारी सारखौ लानाय जादोंमोन। लोगोसे जोंनि गेजेराव सनायगाव गोजौ फरायसालिनि बर' साहित्य सभानि फोनांजाब नेहाथारि पद्म बसुमतारी बिथांखौबो जोङो दिनै बे केरियार काउन्सिलिंनि जिथु हाबाफारि बेयाव बोसोनगिरि महरै लानाय जादों। जोङो गासै 59 फरायसा फरायसुलिखौ दिनै बरायनाय हाबाफारिखौ फरायनानै लानाय जाबाय। बेखौ सेथि थाखोनिखौ जोङो मान बिलाइजों लोगोसे आर'नाइ होदों आरो मोनसे फाइलनि डकुमेन्ट्स होनाय जादों। लोगोसे जोंनि रिलिजियासनि माबा मोनसे बेखौ अनसुंथाइ बिदि होनाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला। देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो। बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000, दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन। बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो BPL कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन। बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो BPL कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन। बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो BPL कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों सुलाद लानो हागोन।